थांनाय बीटीसी बिसायख'थियाव बीपीएफ दोलोनि बि सावरायग्रा बिथाङा रायजो राजाफोरनि आरो बारग' एनडीए-बिफोरनि गोबां हेफाजाब होनायाव एमसीएलए बिजाथि महरै 13 नं सिदली बियाबाव देरहासार जानो हादोंमोन आरो समजों लोगोसे यूपीपीएलनि गोदान सोरखार दानायनि उनाव बिथां बि सावरायग्राया यूपीपीएल दोलोआव बीपीएफखौ नागारनानै यूपीपीएल दोलोआव आखाइ हमहोयो। आखाइ हमनाय समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङा बि सावरायग्रानो ईएम मासि होगोन होननानै सावरायनाय जादोंमोन। दिनै बे बाथ्रा होनाय बादिनो बिटिआर सोरखारनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर'आ जेन' बि सावरायग्रा बिथांनो ईएम मासिखौ होयो आरो थाबैनो मावफुंनो थाखाय बारग' एनडीए-बिनि सोद्रोमा मुस्रि बि बिबार बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों खावलायहरो आरो बारग' एनडीए-बिनिनो सोद्रोमा मुस्रि डब्लिउ स्कां बिथाङा बुंबावो दि जायफोर एनडीए-बिनि सोद्रोमाफोरा दाबोनो जोबथेसालियाव दं बिथांमोनखौ जेन' थाबैनो हगारो बिनि थाखाय सोरखारनिसिम खावलायहरबावदों। जों सिगां बीपीएफआव दंमोन, बीपीएफनिफ्रायनो जों नाजानानैहाय सावरायग्रा बिथांखौ जों देरहाहोहरबाय। थिग बिदिनो बोथोरजों लोगोसे सरकार सोलायनायजों लोगोसे दा यूपीपीएलनि सरकार फैबाय। बे सरकार फैनाय बेलायाव बिथां सावरायग्राया सीएम सारजों रायलायनानै जे यूपीपीएलआव हाबहैबाय, बिथां बेवहाय सावरायनाय समाव सावरायग्रा सारनो मोजां मोनसे ईएम डिपार्टमेन्ट होगोन बिथांखौ बे सारा बुंदोंमोन। जाहाथे बे सीएम सारा जे खोथाखौ बुंदोंमोन बे खोथाखौ जाहाथे थाबैनो मावफुङो, जों बेखौ सारनिसिम आसा खालामनाय थाबाय। स्किल डेभेलपमेन्ट आरो बे साख्रिनि बेलायाव आं बेखौसो बुंनो सानो जे जाय बिथांमोनहा जाय एक्स एनडीए बिथांमोनहा बैसो दंबावो बिथांमोनखौ थाबैनो साख्रियाव सोसननांगौ आरो बिनि उनाव जाय बिथांमोनहा बैसो गैला बा देहाया साख्रि मावनो हाहैनाय सुबिदा गैला बिथांमोनखौ स्किल डेभेलपमेन्टनि थ्रुयैहाय जाहाथे थांना थानायनि लामा होयो। बाय स्किल डेभेलपमेन्टनि थ्रुयैहाय थांना थानायनि लामाखौ बिथांमोनहा दिन्थिदों, थेवबो बे थोजासे नङा। जेरै जोंखौ दाउ अमा फिनानै ना फिनानै बा माबा मोनसे मावनानै जानो स्किल डेभेलपमेन्टआव फोरोंबाय थादों। दा बेवहाय जोंहा ना फिनानै जानो थाखाय फुख्रि गैया, आबाद मावनानै जानो थाखाय हा हु गैया। बिनि थाखाय जोंनो जाहाथे नायनानै मावनानै जानो थाखाय सुबिदा होयो। बै हा गैयैफोरखौ मारै समस्याखौ समाधान खालामनो हागोन, बेजों लोगोसे न' गैयैफोरखौ माब्रै समस्याखौ समाधान खालामनो हागोन, बिथांमोनहा जाहाथे बेफोरखौबो नायनानैहाय स्किल डेभेलपमेन्टखौ होयो, जों बेखौसो खावलायो सरकारनिसिम। सोरबा एक्स एनडीएफोरा बुंदों जे बेबायदि स्किल ट्रेनिंखौ डेभेलपमेन्ट ट्रेनिंखौ बै समनिफ्रायनो केम्पफोराव होबोयोमोन होननानै। बै समनि ट्रेनिंफोरजों दानिजों एखे नामा बेलाय? गोदो केम्पआव थानाय समावबो स्किल डेभेलपमेन्टनि थ्रुयैहाय लन होदोंमोन बिथांमोनहा। बेयो सरकारनिफ्राय फैखानाय मोनसे स्किम। दा जों बेखौ लानानै गोबां माखासे सेंग्राफ्रा लनबो लादों बा ट्रेनिं लानानै लन लादों, खिन्थु बेजों जों केम्पआव थानाय हिसाबै बा आफादाव नांबाय थानाय हिसाबै जों बेफोरखौ जेबो मावनानै लानो हायाखैमोन। बिनि उनावहाय दा जों गोदानै स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं एकर्डनि उनावहाय जों मोनबावदों। बे स्किल डेभेलपमेन्टआव जाय बिथांमोनहा मिडियायाव बुंबाय थादों जे गोजोननाय गैया, नंगौ जोंबो बे बाथ्रायाव सापर्ट खालामो जे जों मावनानै जानो थाखाय स्किल डेभेलपमेन्टखौ मावनो थाखाय जोंनो खाबुआनो गैया। जेरै हा हु गैया, रां रुफा गैया, जों माजों मावगोन? बेनि थाखायनो जों जाहाथे स्किल डेभेलपमेन्टखौ गोसो होआबालानो बांसिन पेरामिलिटारियावनो जा बा सरकारनि जेखि साख्रियानो जा, जाहाथे जों एक्स एनडीएफोरखौ साख्रियाव सोसनो, जों बेखौसो सरकारनिसिम खावलायनाय थाबाय। मिडियानि गेजेरजों
बेखौनो बिटिआर सरकारखौ खावलायनो सानदों जे जोङो एक्स एनडिएफबि हिसाबै जोंना बिथां बिसावरायग्रा सायखं बसुमतारी सारा बिपिएफनि टिकेट लानानै दिनैहाय 13 नाम्बाराव देरहासार जानानै दिनैहाय जेनिखि बिटिआर सरकार दानायनि उनाव जोंना सावरायग्रा सारा इउपिपिएलजों जुगदान जाफैबाय। दा बे जुगदान जानायाव मोनसे आसा बा सिमां लानानै जुगदान जाफैदोंमोन। बे सिमाङानो जाहैबाय EM आरो EM मोनोब्ला जोङो रायजो राजा बा एक्स एनडिएफबिफोरनि मोजां जाहाथे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवनो जाहाथे मोजाङै माने खामानिखौ मावलांनो हागोन होननानै जों आसा दङ। जों आसा खालामनानै दङ दिनैसिमहालागैबो बिटिआर दफानि जेनिखि रिहाबिलिटेसन मोननांगौ दं बेफोरखौबो जाहाथे सिगनेटारि पारसन हिसाबै जोंनि सारनो EM सार्चखौ जाहाथे बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारखौ गुरैयै बे मिडियानि गेजेरजों गुरैयै खावलायहरनाय जाबाय जाहाथे EMखौ थाबैनो गथायनानै होयो आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव 2-3 EM दङ। जोङो 15 बोसोरावबो 17 बोसोरसिमावबो जोङो दिनैहाय मा होनो चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै माने EM माबाखौ जोङो मोननो हायाखैमोन 13 नम्बराव। दिनै जाहाथे बे 13 नम्बराव EMखौ मोनोब्ला जाहाथे मोजां सिगनेटारि पारसन हिसाबै जाहाथे मोजाङै रायजो राजानि बा एक्स एनडिएफबिफोरनि खामानिखौ मोजाङै मावनानै होलांगोन होननानै आसा खालायनाय थाबाय। बे मिडियानि गेजेरजों जोङो खावलायनो सानो जे मानगोनां आसामनि चिफ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो खावलायहरनो सानो जोंनि दैदेनगिरि एबा केडारफ्रा दिनैसिमहालागै जेलाव दङ। बे जेलनिफ्राय थाबैनो जाहाथे हगारो आरो हगारनायनि होनायजों लोगोसे जोंनि केडारफोर बा लिडारफोरनि साफ्रोमबो एक्स एनडिएफबिफोरनि केसखौ जाहाथे थाबैनो फोजोबनानै होयो बेखौनो गुरैयै मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ गुरैयै खावलायहरनाय